भिडिअ खालामफिननायनि जाहोनानो जाहैबाय बांलादेशआव 23rd बैट्सनि ट्रेनिं 2006आवहाय ट्रेनिं लाहैबाय ओरैबायदि दुखु खस्थ'नि गेजेरजों होबाय माने दानसै बे दुखु खस्थ'खौ नुयोब्ला माने गोसोखाङोब्ला मेंलायनाय मोनो आरोखि दा माथो खालामबावनो उफाय गैला लानांगौ लाबाय खालामनांगौ खालामबाय ओमफ्राय बे भिडिअखौ खालामनायनि जाहोना दा खालामफिननायनि जाहोना जाहैबाय सोमदोन बर' ब्लग बिथांनि इउटुब चेनेलाव आं मोनसे भिडिअ नुदों जाय हक बे नोंथांमोना नायबा मोनगोन आरोखि मैया आपल'ड खालामनो दां मोजां मोनदों नायनानै आङो हाग्राखौ नुनानै गोसोखांदों आरोखि 23rd बैट्सखौ आरोखि NLFT आफाद आं आफादनि नामखौ खोन्थाजोबगोन NLFTनि आफाद मणिपुरिनि आफाद नागानि आफाद सोर सोर खासियाफोरनि आफाद बिसोरनो जोङो थाजोबनो गोनां जादोंमोन आरोखि थ' बावहाय थाहैनायनि जाहोनानो जाहैबाय जों 23rd बैट्सआव मोनसे केम्प एटेक जादों जोंनिया रिपिट एक्सन बेटेलियना बावहाय NDFB आफादनि बिसुग्लाय मोन्थोर ओमफ्राय टिपकाइनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गार' सासे गथ' बिबो गुबुन आफादनि प्रेसिडेन्ट बिबो थैदों आरो गुबुन सोरबा बिराद गाज्रि रोखोमै गावथार जादों थ' दिनै बिसोरखौ हमनायाबो गुबुन जाहोननि थाखाय हमजादों आरो मेन धाकायाव हमनानै बिराद खस्थ'नि गेजेरजों बिसोरखौ गावदों दुखु नांदों मालाबा मोदैबो गनोल' बाखि आंजों दंफायोमोन बिसावसुब उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बियो रियां त्रिपुरि हिन्जाव सासे हाबा खालामदोंमोन फिसाजोनि नामा समायना बर' दा समायना रियां लिरो बियो फिसाजोजों आं रायज्लायहरो सम देरबाय गथ'आ ओमफ्राय 23rd बैट्सआवहाय ओरैबायदि ट्रेनिं खस्थ' मोनदों केम्पआ गोजाम मोनसे दंखायोमोन बेवहाय बैट्स मोनसे 22 बैट्सआ जोबखांनानै आरो बैट्स मोनसे लाबावनायनि जेला पारफेक्शन जायो अब्लाना मानसि नांगौ जाबाय नालाय अब्लाना जोङो गोदान रिक्रुइट लानांगौ जादोंमोन आरोखि बावहाय जाहैबाय जों सुग्लायमोनाथ' बिसोरखौ हमना लानानै थांनानै दैयाव जोख्लाय गावथारजोबदों सुग्लाय मोन्थोर गार' सासे ओमफ्राय मेघालयनि गार' प्रेसिडेन्ट आरो आं बिसोर साथामखौ गोसोआव दङ ओमफ्राय सोर दंफायोमोन बेखौ मिथि रोंला खिन्थु दङमोन आरोखि सावसुबाबो आंनि केम्पआवनो आं केम्प कमान्डार बियो कवार्टार मास्टार जानाय लोंनायनि माबाखौ खालामनो होयो केम्पआवबो सानै गथ' गावथार जादों सासे ट्रेनिं मोननाय सासेया रिक्रुइटमोन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सासेया सनितपुर डिस्ट्रिक्टनि साइडनिमोन आरोखि बियो बे गथ'आ मोजांमोन BA फरायनायमोन गथ'आ मोजांमोन आरोखि बिसोरो थ' बेवहाय गावथार जानाय दिनैसिमबो बिसोरनि मुंख्लंनि मुङावहाय न'खराव दिनै मा अबस्था दङ सोर गोसोखांदों बेफोरखौ रावबो गोसोखाङाखै दिनै बर' गबिन्द बसुमतारियाथ' गोसोखांखानाय नङा जोंसो गोसोखाङाबा सोर गोसोखांबावनो बैफोरनि न'खरा जुदि बे भिडिअखौ नुदोंब्ला न'खरनि मानसिफ्रा एसेब्लाबो गोसोखांगोन बिथांमोननि फट'खौ मोनोब्ला आं मोजाङैनो होनानै होगोन सुग्लायाथ' दिनै हाजं हिन्जाव सासे हाबा लादों बर'साया दिनैहाय थांदोंना थाङाखै आं बेखौ बुंनो थांला थ' जिखियानो जादोला खोथाया ओरैबायदि जाहैबाय माने बिथाङा सासे बड'साया दिनै सासे MLA दाखालि देरहानानैबो दिनै बिथांनि न'खराव थांदोंना थाङाखै आं मोनथिया थांदोंबा मोजांनि बाथ्रा थाङाखैबा खिन्थु अफ्रिया दांगोन बेखौ आं साननैसोनि उनावहाय खबर लाफिननाय जागोन आरोखि 23rd बैट्सनि ट्रेनिंखौ ओरैबायदि होदों जोंनि जानायबो थिग गैया लोंनायबो थिग गैया गासैबो थिग गैया ओरैबायदि खस्थ' जुन जुलाइनि 2000 सनावहाय दैयाबो ओरैबायदि अखा जादों जुब अखा हानाय दा बिदिबा सम मोनाबिलिनि सम दै माहाय खारना थाहैदों हरसे जोङो जि गैया कम्बल गैया हाग्रायावनो औवा बारियावनो उन्दुना थानो गोनां जादों आरोखि ओरैबायदि लेवार अरदों ओरैबायदि माने लेवारनि बाथ्राखौ दा बुंसै जोंनि लेवारा माने भुटाननि बायदि नङा अरबानो सेबनो मोनखानाय बिदि नङा जोंनि लेवारा अरनानै थै लोंनानै सिरिजोबनानै थांबासो थै गबासो नों थाल मोनो ओरैबायदि बुस्थुखा माने बिराद लेथ्राथार आरोखि बेबायदि जों औवाखौ दाननानै औवायाव ओंखाम संना जानांदों दिनै सोर मोनथिदों रावबो मिथिया सासे थाफादेरबावोमोनबा 23rd बैट्सनि गथ'फोर सोरबा सासे थायोबा रायज्लायनाय मानो मोजां जागौमोन आरोखि दा आं थांगोन थांनायालाय गथ'फोरखौ लोगो लाहैगोन आं 23rd बैट्सनि आमथिखायाव सासे दङ बेखौ लोगो लाहैगोन आं थ'
NLFT-नावहाय 20 जन, मणिपुरिफोरनावहाय 20 जन, बहाबा आंजों 10 जन लाफाबाय, सोरजोंबा सासेया 10 जन लाफानानै फैसा दङब्लाबो दिनैहाय खाथियावहाय बाजार दखानबो गैया, माबो गैया, ना थाव संख्रि बानलुआनो दङ ना मायानो दंजायो। बानलुफ्राथ' दे आबादाव हाबैबानो मोनोमोन बे समाव, थेवबो जोङो ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों बिसोरनि ट्रेनिंखौ होबाय, ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों जानाय लोंनाय दोननाय, गाननाय जोमनायाथ' बाद हो, गाननाय जोमनायाथ' बाद हो, दा खामानि मावनानै जे ड्रेस चेन्ज खालामनानै थानांगौ बिदि अबस्थायानो गैया। औवानि जोनाय, ओरैबायदि जोनाय, आरो जोसि जोनानै आरो दै लेथ्रायाव दुगैबावदो मोजां जानोब्ला, गुबुंलेखा दैया, बेफोरबायदि आरोखि, बेफोरबायदिजों जोङो सहाय बुनांदों 23rd बेट्सआ। बाद बाखि ट्रेनिंआव बांलादेशआव लानायफोरा एसेब्लाबो मोजाङाव मोनदों आरोखि। थ' ओंखायनो आङो 23rd बेट्सखौ दहाय बे मोनसे भिडिअ हगारनायनि खोथाखौ बावहायनो बेखौ नुनानैनो आं बे गोसोखांदों आरोखि 23rd बेट्सखौ आरोखि, नङाला 23rd बेट्सखौबो आं गोसोखांनाय जानाय नङामोन। दिनैहाय आरो लास्टआव मोनसे खोथाखौ आं गोसोखांबावगोन, जिहेथु हाब्रां सार फोजौखां आरो ओमफ्राय ओरैहाय सार इरागदाव, बिथांमोनखौ दिनैसिमबो दिनैनि गभर्नमेन्टआ, दिनैनि सरकारा मालाबाबो गोसोखाङाखै, गबिन्द साराबो गोसोखाङाखै, आनखि बिथाङाबो गोसोखांनाय रेकर्डबो गैफेरादां। बहा दङ, ना थैदों ना थांदों? थ' सारमोना जुदि बेखौ जुदि गोसोखाङोब्ला, सारमोना जुदि बिथांखौ जुदि रायखांबाय थायोब्ला, निस्सय इन्डिया गभर्नमेन्टआ बर'ना होनो गोनां बाध्यताया जागोन आरोखि। दिनैबो थ' माखासे खोथाखौ आं गोबां खोथा होनला, रन्जन दैमारिनि सारनि खोथा, दिनै रन्जन दैमारि सारखौ बुंबाय थादों जों बरननांगौ होननानै, दिनैसिमबो बरनबावा, मानो, मा जाहोन दं? जाहोनथ' जेबो गैया बावहाय। दिनै पलिटिसियानफोरा बिसोरखौ जुदि बरननो गोसो दङब्ला बिसोरो बरननो हागोन। दिनै प्रमद बर'आनो होन, मोनसेबो प्रेसारानो गैया, मालाबाबो प्रेसार होआखै, गबिन्दआबो होफेराखै। जुदि होयोब्ला दिनैसिमहालागै उदां जागौमोन। रन्जन दैमारिल' नङा, जेलाव जेसेबां दङ नोंथांमोना बुंनांगोन। नोंथाङा इलेक्सन केम्पेइनाव प्रमद बर'आ केम्पेइनाव मा बुंदोंमोन बेखौ गोसोखां, मोनफा मोनफा गोसोखांबाय था प्रमद बर'। जुदि नों बेखौ जुदि बरन होनो हायाबा, नोंनि खोथाया नंखाय, नोंनि खोथाया एकदम थगायग्रा, बहुत मानसिफोरखौनो नोङो थगायो, बर' रायजो राजाखौ नोङो थगायग्रासो, थगायग्रानि मानसि होननानै बुंजागोन नोङो। दाबो थगायनायनि लाइनावनो दङ, खारन नोङो दिनैहाय बुंदोंमोन रन्जन दैमारिखौ आङो सरकाराव फैयोब्लानो आं बरनगोन होननानै, खिन्थु नाथाय गैया। नोङो बै समाव बुंदोंमोन बिटिसिनि CM EM जानो आं सोमावसाराखै होननानै बुंदों, बेबो मोनसे नंखाय खोथा। दिनै रन्जन दैमारिखौबो नोङो दिनैबो आं गाद्दियाव जिरायबानो रन्जन दैमारिखौ आं बरनगोन होननानै बुंदोंमोन, बेबो फैलार, नंखाय। थ' नोंनि खोथाखौ जों फोथायनो हाया, प्रमद बर'नि खोथाखौ थैनोबो जों फोथायनो हाया। थ' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालाम, जाया मोजां मोनाखै कमेन्टबो दाहो, ओंखारनो हागोन। गोजोन्थों।